खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोग्गो सानस्रिया जायगा लागोन, इसोर सिबिनो गोसो जागोन, बयजोंबो अनसायजागोन। वृष राशि पापनि साजा होजागोन, फुजा होनांगोन, साना बायदि खामानिजों मुखुब थागोन। मिथुन राशि बिदानो सुखु होनो हागोन, आनजादनि गाहाम फिथाइ मोनफुंनो हागोन, गोजोन सान। कर्कट राशि नखरनि मुवा बेसाद सोरजिनो हागोन, बिमानो सुखु होनो हागोन, रंजा खुसिनि थासारि जागोन। सिंह राशि बराद गाज्रि, साननाय हनाय मोनसेबो जाफुंसार जानाय नङा, गोसोआ लोरबां जागोन। कन्या राशि गुबुननिफ्राय लानाय रांफोरखौ सुख'नो हागोन, गोसोआ रेजें मोनगोन, गोजोननि सान। तुला राशि सावस्रि फाहामथाय लानो दावबायनांगोन, गुबुननि हेफाजाब होनाय मोनगोन। वृश्चिक राशि गोब्राब बेरामनिफ्राय उदां जागोन, मोदोमनि सानाय सुनाया जोबस्रांगोन, नखराव गोजोन फैगोन। धनु राशि गोसोआव गाज्रि सानस्रिया जायगा लागोन, गुबुननि खहा खालामफ्लांनो हागौ, पाप हाबा मावगोन। मकर राशि नखरनि गोजोना बायगोन, गावजों गाव सुखुलायै थासारि जागोन, बिमानि मेगनाव मोदै जागोन। कुम्भ राशि बिनानावनो सुखु होनो हागोन, गोदान गानग्रा जोमग्रा होनो हागोन, रंजा बाजायै समखौ बारहोहरनो हागोन। मीन राशि सिखिरि सुबुंफोरजों बांसाव जागोन, गाज्रि मुं सुजागोन, देहाया हरखाब गाज्रि जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।